रायजोफोर आंनि चेनेलखौ नायगिरि नोंथांमोन बयनिसिमबो बे बरदिन आरो गोदान बोसोरनि गाहाम हामग्लायनाय बावहरनाय जाबाय। दिनै नै जोङो बरदिननि गोजोननाय रंजानायजों बोथिसे ओंखाम भज जानो नागिरदों। नैबेयाव जोंनि रायजोफोरा जागासिनो दोङो आरो जोंबो दसे उनाव जानोसै। दिनैनि होंगो दोंगो मानसिफ्रा बरदिननि रंजानायजों बयबो ओंखाम जादों। नायलांबाय थादो, मोजां मोनोबा लाइक खालामदो आरो साबस्क्राइब खालामनानै हो। ओंखाम जाजेनबाय दायो नै। सिरि नै दिना मा बेदर जादों नोंलाय? हा? अमा बेदर? ए देमग्लाय मा बेदर जादों? अमा होसारनायालाय दाउ अमा जानो हाया? ए माथो दाउआलाय नालाय? ए होफायाखै। नोंसोरलाय मा बेदर जादों? अमा बेदर। नै बोरमासो नामा बिलाय? वा नै लैथोआबो होथारदों। मा बेदर नोंनिया? दाउसो? बोरमा खासि नङा? है तुला नोंलाय मा बेदर जादों? हा? नै जोंहा आलासि गिदिर गिदिरा नै बे आफ्रिकानिफ्राय फैदों। नों आफ्रिकानि? आफ्रिकानि ओइबो आबाबाव बे बिहारनिफ्राय फैदों भोजपुरी। गा मांस खाइलोबा गाहरी मांस निमन बाना? ठीक बा आमदो चे जिल जुम किदा सुक्री जिल सिविल काना से बांग सिविल गया ठीक गया है जमे ठीक से जमे है सुक्री जिल है। अमा बेदर Iman, Iman, mam betul jatuh. Getau. Sengrafuraबो जागासिनो नै। संग्राफोरा नै अफिसारफोरा संगासिनो दोङो। सोर सोर अमा बेदर जानो मोजां मोनो कमेन्ट लिरहरनो हागोन। नै बे बेलेग माथो बेदरा गोसोमसो अमा गोसोम। सोरबाफोर मोनजाफेरबाय नामा अमा गोसोमनि बेदर? कमेन्टआव लिरहरनो हागोन। नै सोर सोर मोजां मोनो। नै डेन्जार संग्राफोरा बिराद बरिया गोथाव संखायोलै बिसोरो। बे खाम संग्रा डाइरेक्टर नै बियो लिडारा इनो। वा टफि गानखादों नै। डेन्जारखा नै खाय वा बेनो
माबा खालामग्राया बेनो सब गासैखौबो जगार होगोन बे माबायदि संनांगौ बिदि Hei, Moses, balik ke ibrung naran deh.